हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोदान बोसोरनि हेपि निउ इयार बयखौबो दिनैनि बे गोदान बोसोराव बरायनाय हरबाय वेलकाम हेपि निउ इयार 2026 नोंथांमोनाबो मोजां बे दिनैनि 1 तारिख जानुवारिखौ मोजां बारहोहरो जेन मोजां पिकनिक जायोब्लाबो मोजां लोङा जायालासिनो बुलायालासिनो दिनैनि 1 तारिख दिनखौ मोजां बारहोहरो बेनि थाखाय आसा खालामो बयखौबो मोजां दङ आरो न'खराव मोजां गोरोबना थागोन आरो सिगांनि 2025 मायथाइयाव सोरजोंबा नांलाय खमलाय जादोंमोनब्ला आरो आंबो सोरबा माबा मोनसे बुंफ्लांदोंमोनब्ला बेफोरखौ बावगारनानै नैबे 2026 मायथाइयावहाय बयबो गोरोबनानै थाफिनलायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोनाबो मोजां रंजा बाजा नैबे दिनैनि 1 तारिख जानुवारिखौ बारहोहरदो। आंबो मोजाङै बारहोहरनोसै। नोंथांमोनाथ' गामियाव दङ, गामियाव थानाय हिसाबै एसेबाबो इन्जय जाखायो। जोंहा बाहेरायाव दङ बिनि थाखाय बारा इन्जय जाया आरोना। जोंनाव दामनाय देनायबो इसेबां फेसिलिटि गैया नालाय, बिनि थाखाय नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।